Hello friends, welcome back to my blog. गिबियाव नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव फिन खनसे बराय हरग्रोनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना बोरै दं आसा खालामो मोजां दं होननानै आंबो मोजां दं लोगोफोर दायो आंनि न'आ कमप्लिट जाबाय आरोना लोगोफोर नै न'खौ रिभिउ होलायनोसै आङो दिनै नै सरकारनि न'आ लोगोफोर जाहांबायानो आरोना कमप्लिट जाबाय नै खिरखिजों बे खिरखिजों आरो दरजा दंबावो आरो सिंनिखौ देखायनोसै आङो नै लोगोफोर खोमसिसो माथो नै वालखौ प्लास्टार होबाय आरो एक्चुअली बे ओंखाम संग्रासो जागोन नै बेबादि बानायबाय थोरसि लथा दिनग्रा स्टेप बानायबाय आरो ओमफ्राय बे गेस सौखा थागोन बेयाव गेस सौखा थागोन लोगोफोर बियो नै जाबायानो आरो बैसागुनि सिगां हाबनो सानदोंमोन लोगोफोर मा जायो नायनोसै दाबो लाबोआनो खिरखिजों आरो दरजा लाबोनांगौ होफैयाखैनो दाबो खिरखिजों आरो दरजा दंबावो आरो बेखौ लाबोआखै दाबो लाबोबानो जाबाय खोमसि खोमलाव सिङावनो लोगोफोर जाबायानो न'आ नै हादाबा दं हादाबबो होथ'ला देनां होनोसै हायोबा लासै लासैनो होलांसै आरो थ'ला दायो लाइन गैयिनि भिडिअ नै बाबुनि गस्ला फेन दंजोबो बेखौ सुनांसिगोन सोमनानै दोनदो आरो आङो दायो सोमनानै लाखाबाय ओमफ्राय सुनोसै आरो दिनै खामानि लोगोफोर आरो नै बनबो दंबावोसो बनखौबो सिबनांगौ लोगोफोर बन लाबोदों जोंहा 5000नि बायदों टाटा मबाइल गंसे आरो बेखौ दानस'नानै दोनबाय आरो एसे ओमफ्राय बियो सिनफ्रामनानै दोनबाय बेयाव दं नै लोगोफोर टाटा मबाइल गंसे 5000 लायो 5000नि लाबोदों आरो टाटा मबाइल गंसे फख्रियाबो रानजोब्बाय गैला मैया सारदोंमोन लोगोफोर सारनायखौ भिडिअ लायासै आङो दायो नै सारजोब्बाय नाया गैया मानि माथामल' मोनदों फख्रिना ओमफ्राय गोरिना माथाम मोनदों आरो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर दायो आं जि सुनो थांगासिनो दं लोगोफोर जि सुनानै नोंथांमोनखौ लोगो मोनलायनोसै बियो बाबामोननि रुम लोगोफोरनि बेखौ होदेरदों जोंहा बे रुम मोनसेखौ नै देखायनोसै आं हादाबा ओरैबायदि जानानै दं बिजा प्लास्टार होआखिसै देनां लासैनो होनोसै होननानै सानबाय आरो जा खिरखि दं खिरखि आरो बिजानै प्लास्टार होआखिसै जा मोनसे खिरखि दरजा जाबाय नै हादाब होआखिसै लोगोफोर बेयो बाबामोननि रुम आइजों बाबाजों थागोन आरोना बेहाय नै ओमफ्राय नै बाबाया दासो ओंखाम जानानै ओंखारबोबाय जाथारला लरग' जाबाय जालिया जानि आइया ओंखाम जागासिनो दं एख' गैया मिरामिस दिनै समबारखाय गैया नै बाबुजों गावनि आमाजों दं आरो बाबु दाबो सिखाराखै नामालै दङ बाबु अम्मा नै दा नै दे खांग्रां खांग्रांनानै थादो दे बाबु दे खुग्लुबनानै देखायदो दे सना दे दे खुग्लुब दे बाबु दे खुग्लुबलाय दे बाबु दे जला काके है हा होनदो दे हेल' होनदो दे हेल' होनदो बाबु दे हेल' होनदो दे बाबु दे न' आयौ बिसिनायावनो दं दाबो बिमा फिसा
सुखांनानै नै फोरानबाय आं लोगोफोर फोरानबाय बेयाव